हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। दिनैनि बे भिडिअआनो जादों लोगोफोर बर'नि मुंदांखा फावखुंगुर, बयजोंबो सिनायजाखानाय बर'निनो गिबिसिन सावथुन आलायारननि गाहाय फावखुंगुर आरो आथिखालनि गोबांथार सावथुनावनो फाव खालामबोबाय थानाय बिथां अमर नार्जारी एबा बिथांखौ गोम्बोर मुंजोंबो सिनाय मोनो। बिथां सारनिनो फावखुंगुर फिसाज्लाया सोर, बेखौ नोंथांमोना जुदि मोनथिनो लुबैदोंब्ला नैबे भिडिअनि गेजेरजोंनो मोनथिनो हागोन। बेनिखायनो भिडिअखौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांदो। लोगोफोर, बिथां अमर नार्जारी सार बिथांनि गोदोनिफ्राय दिनैसिम फाव खालामबोनाय सावथुनफोरखौथ' गोबांथारानो नुखांखाबाय आरो बिथांनि सावथुनफोरखौ गोबांथार नुबोगासिनो दङ। दायो जों बिथांनि फिसाज्लायाबो जे बर' सावथुन मुलुगाव आगान होजेनबाय बेखौ मोनथिनानै लागोन आरो बिथांनि मुङा मा बेखौबो नैबे भिडिअनि गेजेरावनो मोनथिनानै लागोन। लोगोफोर, बिथां अमर नार्जारी सार बिथांनि फावखुंगुर फिसाज्लानि मुङानो जादों जन नार्जारी एबा खोरोमदाव। मेंग्लिनाय सोलेरा जिरायनो हास्थायो नोंनि सेराव, सेराव नों थायोब्ला गोजोननि नांनाव मानोबा फैयो। खोरोमदाव एबा जन नार्जारी बिथाङानो जादों मुंदांखा फावखुंगुर अमर नार्जारी बिथांनि फिसाज्ला। लोगोफोर, दायो नोंथांमोना बिथांनि फाव खालामनाय बड' मिउजिक भिडिअखौ आबुङै नायनो थाखाय सामिना बसुमतारी चेनेलाव थांनानै नायहैनो हासिगोन। बेजों लोगोसेनो बिथांमोननि सोमोन्दैनि भिडिअआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।